मानगोनां डक्टर हेमेन्त बिश्व शर्मा सार आरो मानगोनां डक्टर रिनेस पेगु आरो मानगोनां जोंहा इउजि ब्रह्म केबिनेट मिनिस्टार आरो लोगोसे बिथाङा जोंजों थाफानो मोन्दों। डक्टर हेमेन्त बिश्व शर्माया बुंदों जे इउनिटि फराम एक्स एनडिबिनि बा बारग' एनडिबिफोरनि जे सावरायनो गोनां दङ। बाखि मा होनो एबसुनि सेंग्राफ्रा ओंखारलांजोबदो, बाखि दिपेनानो थालां होननानै दिनै आसामनि चिफ मिनिस्टार जोंनो डिक्लेयार होदों। बे सावरायनायाव दिनै दिपेन बर' बिथाङाबो इउनिटि फराम एक्स एनडिबिआ माबायदि स्ट्रङै सावरायदों, आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्माया जोंनि खोथाखौ माबायदि रेसपन्ड होदों आरो आसामनि चिफ मिनिस्टारा जोंनि खोथा लानानै दिनै जोंनो मा एसुरेन्स होदों, बे कमप्लिटलि दिनै वाननिफ्राय वान गासैबो सेप्टारफोरखौ लानानै दिनै बिथाङा जोंनो मोनसे फोरमायदों। आं दहाय एसे सिगाङाव बुंनाय बायदिनो मानगोनां जोंनि एक्स एनडिबिनि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ जेरैखिजाया बख'नो थाखाय आसामनिफ्राय जिखिनि नांगौ इउनिभार्सिटिफोरखौ बिथांमोना हरनो थाखाय दिनै रेडि जाबाय। बे जोंनि थाखाय मानगोनां हेमेन्त बिश्व शर्मा सारनि जोङो बाख्नायथाव बाथ्रा। बेनिखायनो इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय जोङो सारखौ धन्यबाद होबाय। आरो लोगोसे आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारि सारनि दैदेननायाव जोंनि जे गासैबो एनडिबिनि समस्याया क्ल'जआव लिरजानाय समस्याफ्रा दिनै सल्भ जानो थांगासिनो, दिनै बियो मोगथां महराव फैनो थांगासिनो। बेखौ मदद होनायनि थाखाय इउनिटि फराम एक्स एनडिबिनिफ्राय बिथांनोबो जों धन्यबाद होदों। आरो मानगोनां आसामनि मा होनो जेनेरेल एडभकेट देबजित सयखियायाबो जोंनो जिखिनि मेसेज होदों, जिखिनि पजिटिभ रिजाल्ट होदों, जिखिनि जोंनो गोजोनग्लाय होदों, भिक्टिमाइजमेन्टखौ जों लाफानो सावरायनायाव लाफादोंमोन, बिथांमोननिसिमबो जिखिनि मेसेज होदों, जिखिनि बाथ्रा होदों, बेबो पलिटिकेलि गासैबो नोंथांमोननि खामानिया पलिटिकेलि जाजोब्बाय। नोंथांमोना जेबो टेनसन लानांगौ गैला, नोंथांमोननि समस्याफोरखौ सल्भ जानो थांगासिनो। बेनिखायनो आङो पिपि जाय बिथांमोना पिपिआव दायथ' दङ, पिपिनि खामानिखौ बिथांमोना आं जोंनि सिगाङावनो फन बुनानै कमप्लिटलि बिथाङा बुंहरदों जे इउनिटि मा होनो एनडिबिनि गासैबो केसफोरखौ नोंथाङा जेसेबां हायो इसेबां थाबैनो समस्याखौ समाधान खालामना होनांगौ होननानै दिनै बिथाङा बुंहरदों। बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बिनि थाखाय मानगोनां एडभकेट जेनेरेल देबजित सयखिया सारनिसिमबो जोङो धन्यबाद होबाय इउनिटि फरामनिफ्राय। आरोबाव दिनैबो इउनिटि फराम एक्स एनडिबिआ आसामनि एडिजिपि मानगोनां एसबिनि हिरेन नाथ बिथांजोंहाय दिनै 4टायाव आरोबाव टक जागोन। बे टकआवहाय गासैबो समस्याफोरखौ लानानै रायलायनाय जागोन। आरो बे समस्यानि जितु सावरायनाय, बे सावरायनायनि फिथाइया दिनै जोङो मोनसे मोजां रिजाल्ट मोनगोन। मानो होनोब्ला 21 तारिखआव सावरायनाय बे मेसेजनि सायावनो गासैबो बाथ्राखौ सावरायफिननाय जागोन। ओंखायनो बाव जोंहा जेबो सन्देह गैया, जेबो आदारवाइस जानांगौ जेबो गैया। सिगांनि पजिटिभ आरो बे पजिटिभखौ लानानै दिनै माखासेल' जों रायलायबावनाय जागोन। इयुनाव किसु खामानि मावनो थाखाय दिनै बे सावरायनाया दिनै मोजां जागोन। शिला बसुमतारी दैदेननायावहाय जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां गोदानै मोननाय रसराज बसुमतारीनि दैदेननायावहाय जोंनि मोनसे टिमा दंहैयो। जों आसा मिजिंथिदों इउनिटि फरामनिफ्राय दिनैनि सावरायनायाव जोबोद मोजाङैनो जोङो मोनसे रिजाल्ट मोजां मोनगोन, बेखिनिखौ फोथायदों। जोबथारनायाव आं बारा बुंनो थाङाखै जे जोंनि इउनिटि फराम एक्स एनडिबि बा बारग' एनडिबिफ्रा जोंनि समस्याखौ मावनोब्ला जोङो सोरनिबा थाखा फैसा, सोरनिबा स्किम थिकिम, सोरनिबा लब खालामनाय जुदि खारखायोब्ला जोङो जोंनि बुंबाय थानाय खुगाजोंनो बुंबाय थानाया गोसो गोरबो जुदि मावनाय मदद गैयाब्ला बे मालाबाबो साक्सेस जानाय नङा। सोरबाया बुंनो नागिरदों इउनिटि फराम एक्स एनडिबिनि खामानिया साक्सेस जायोब्ला, रन्जन दैमारि गाबोन गबोयोब्ला जों नोंथांमोननि थाफागोन। जों मावखांनानै जुदि दैमारि गाबोन गबोखांनायनि उनाव नोंथांमोननो फैफ्लानायाव मदद होफैनायखौ जोंनो मा नांगौ? जोंनो नांगौ सिगाङावसो नङा होमबा? जोंनो उनाव मानो नांगौ? सोरबाया बिदिबो जोंनो बाथ्रा बुंग्रा मानसि दङ। बेनिखायनो दिनै बेफोरखौ बुङालासिनो जोंनो दिनैनि समाव जों ज' नांगौ। गासैबो एक्स एनडिबिखौ आं दिनै खावलायगोन, मानगोनां गबिन्द सार डेपुटि चिफनिफ्राय लानानै मानगोनां फेरेंगा बसुमतारीनिफ्राय लानानै एम जोंहा मानगोनां प्रिस मुसाहारि, मानगोनां सानजारां बिथां, मानगोनां एमएलए भुपेन बर' बिथां आरो मानगोनां जोंहा एस ग्रुपनि प्रेसिडेन्ट मानगोनां मा होनो सावरायग्रा बिथां, नोंथांमोनखौ आं दिनै खावलायो इउनिटि फरामनि जानानै जे नोंथांमोनानो साफा साफा दैदेनगिरि जानानै, साफा साफा सिगनेटरि जानानै जों एक्स एनडिबिफ्रा 2025नि सिगां जुदि खौसे जुदि जानो हायोब्ला, मिलायनानै जुदि जों गाबथारनो हायोब्ला, जों साननाय बादि, जों लुबैनाय बादिनो जोङो गासैबो जोङो मावफुंहैनो हागोन।
बिनाय जे जाहोन बिनाय दिनै बेफोरनि कमप्लिटलि जाहोना बेनो जे दिनैहाय बिथाङा सरकारजों थाफानानै गावल' सुबिदा लानानै थाखा फैसा लानानै दिनै इउनिटेड फर मेक्सिनखौ ब्लेकमेलिं खालामदों आरो मोनसे खोथाखौ बुंदों दाख्लै भुटाननिफ्राय 6 जन बरननाय बे 6 जन बरननायखौबो दिनैहाय बिथाङा हारसिं नाम लानो नागिरदों नाथाय बे नङा थांनाय मेनि 3 थारिखआव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मानास पार्कआवहाय सिकिरि रेस्टुरेन्टआवहाय आसामनि चिफ मिनिस्टारा इउनिटेड फर मेक्सिनखौ हरनि 12टायाव लोगो हमना रायलायदों बे रायलायनायाव जों खावलायदों जे जोंनि एक्सएनडिपिनि समस्याखौ मावना होनांगौ भुटाननिफ्राय लानानै नेपालनिफ्राय गुबुन थानाय मानसिफोरखौ लाबोजोबनो केसफोरखौ लाबोजोबनो होनायाव जेला बुङो अब्ला भुटाननिखौ डाइरेक्ट बुंदों प्रमद बर' नोङो भुटाननो लाइजाम लिरदो दिनै बिथाङा चिफ मिनिस्टारा दिनै बिथांखौ खामान होदों बेनिफ्रायसो दिनै बिथांमोना खामानि मावनो गोनां जादों जुदि दिनै चिफ मिनिस्टारा जुदि खामान होआ दिनै थारिखआव बै 6 जनाबो दिनै थारिखआव मालाल' गबोआ बिनि कमप्लिटलि रेसपन्सिबिलिटिया 6 जन गबोनाय रेसपन्सिबिलिटिया आसाम गभर्नमेन्टनि दानि मानगोनां CM डक्टर हिमन्त शर्मानि आखाइ दंजोबो दिनै सोरबाया नाम लानो नागिरदों नाथाय बे कमप्लिटलि बे नंखाय बेफोरखौ जों मोनथिगौ आरो दानि जेसेबांनाखि खामानि मावबाय थानो नागिरदों दिनैहाय बिथांमोना दिनै थाल मोनदों इउनिटेड फर मेक्सिनआ दिनै CMजों जों मास मोनसेयावनो खेबनै जों सावरायबाय बे सावरायनायाव कमप्लिटलि दिनै बिथाङा जोंनि एसुरेन्स होदों इउनिटेड फर मेक्सिनआ जेसेबां जयै थानो हागोन बारग' एनडिपिआ जेसेबां जयै थागोन गाबथानो हागोन नोंथांमोननि समस्याखौ 4 बोसोराव जाय खामानिखौ दिनै बिथाङा बुंदों 4 बोसोर जाबाय बिथांमोना एक्सएनडिपिफ्रा दिनैसिमबो जेबो दिनै दुष्टामि खामानि मावाखै जेबो उसुबिदा खालामाखै बिनि थाखायनो दिनै बिथांमोननि खामानिखौ फाइनाल खालामना होजोबनांसिगौ होननानै बिथांमोना दाख्लै 21 तारिख सेप्तेम्बराव दिनै डक्टर हिमन्त शर्माया जोंनो बे खोथाखौ होदों बेनिफ्राय दिनै आरो बेल' नङा मानगोनां रन्जन दैमारि सारनि हियारिंआ फैगौ नभेम्बरनि 20 तारिखआव जागोन 2024आवहाय बे हियारिंनि बिखयै रन्जन दैमारि सारनि बिखयै CBIनि केसनि बिखयै जों खावलायदों जे जेरैखि जायाब्लाबो रन्जन दैमारि सारखौ बेलाव लाबोनांगौ बे बेलायाव आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां हिमन्त शर्मा सारा दिनै बिराद मोजां फोरमायदों जे बिथांनि रन्जन दैमारिखौ बख'नांगौनि थाखाय आसामनिफ्राय जेसेबांनाखि मा होनो NOC होनांगौ जेसेबांनाखि डकुमेन्टस नांगौ बे बुस्थुखौ दिनै बिथांमोना हरजोबनायनि दिनै रोखा होजोब्बाय दिनै बे जोंनि थाखाय इउनिटेड फरामनि थाखाय दिनै बे मोनसे साननो गोनां जों मोनसे बिसास आरो फोथायदों बिनि थाखायनो दिनैहाय बे जोंनि रन्जन दैमारिनि आरो बाखि केसफोरखौ जेसेबांनाखि दिनै मा होनो मावफुंनो लानाय आरो दिनैहाय आसामनि जेनेरेल एडभकेट मानगोनां मा होनो देबजित सयकिया दिनै बिथांजोंबो जों लोगो हमदों बे लोगो हमनानै दिनै बिथाङाबो बुंबाय जे नोंथांमोननि केसआ पलिटिकेलि दिनै जाजोबसिगोन आसामनि चिफ मिनिस्टार मानगोनां डक्टर हिमन्त शर्मा सारा आंनो फोरमायहरबाय आसामनि स्पिकार मानगोनां बिस्वजित दैमारिया आंनो मेसेज हरबाय दिनैहाय नोंथांमोननि केसआ टेनसन खालामनांगौ जेबो गैला आङो कमप्लिटलि नर्मेल खालामनानै नोंथांमोननि केसखौ आं फोजोबना होसिगोन होननानै दिनै बिथाङा थांनाय 23 तारिख खालि बेवहाय आंनि प्रेजेन्ट दं मानगोनां मा होनो आसामनि एडभकेट जेनेरेल देबजित शर्माजों सावरायनायाव बिथाङा बे खोथाखौ स्पष्ट होनदों अब्ला दिनै बिथांनि हेमन्त बिस्व शर्मानि दैदेननाय बिस्वजित दैमारि सारमोननि दैदेननायनि गेजेरजों दिनै जिबायदि मोजां मोनसे परिबेसाव फैदों बे मोजां परिबेसाव फैनायखौ नुनानैसो दिनै जोंनि मानगोनां जेनेरेल सेक्रेटारि दानस्रां नार्जारिया दिनैसो गावखौ जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै नाम लानो नागिरफिनदों इउनिटेड फर मेक्सिननि जेनेरेल सेक्रेटारि नाम लानो नागिरफिनदों दिनै बिथाङा दिनैसो सिमां नुफिनदों मानो दिनै जोंनि इउनिटेड फर मेक्सिननि खामानिया दिनै मोजांनिफ्राय मोजां जाबोनायखाय दिनै क्रेडिट लानो नागिरफिनबाय बिथांखौ दिनै जों बिराद फोथायोमोन जोबोद मोजां मोनोमोन नाथाय दिनै बिथाङा जोंखौ एरायना थांनायनि उनावहाय जों जेला बिथांखौ मा होनो रिसाबल खालामनानै जेला बिथांनो जोङो मा होनो केबिनेटथ' नंला बेखौ मा होनो बेखौ एगजिकिउटिभ मेम्बार हिसाबै दोनो अब्लासो बिथाङा दिनै खर'बो सादों आरो मोजां फिथाइखौ नुहुरनाय बायदिखाय मोजां रिजाल्टखौ मोनसिगोन बायदिखौ नुनायखाय दिनै बिथाङा मा खालामदों इउनिटेड फर मेक्सिननि जेनेरेल सेक्रेटारि होननानै दिनै बिथाङा डिमान्ड खालामदों लाजिनांगौ बिथाङा इउनिटेड फरामनि जुदि जेनेरेल सेक्रेटारिब्ला इउनिटेड फर मेक्सिननि मुंख्लं सानाव 36थि मुंख्लं सानाव
गुफुराव मानो नुजाथिनि सावरायनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ जोङो मोनसे सावरायनायनि थि लाबोनायनि गेजेरजों जोङो बिथांखौ बोख्लायनाय रिसाबल खालामनायनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों जों बिथांखौ रिसाबल खालामदों। बिनिफ्राय जोंनि इउनिटि फराम एक्स एन डि पि नि दानि माखासे समयसाखौ लानानै मावनायाव जोंहा रायथिंफोराव दिनै दानसोरां नार्जारिनि नाम दङ। जे जायगायाव बिथाङा दिनै